माबायदियानो बाय थायो नोंलाय खोनासंलायनाय नायलाय Mami Mami Pak Tuh Mana Rino Mana Rino Berai फुङावनो सिखारनानै नायलाय माबायदि बाजादों थ' बेरायसै दसे Be दुब्लि बारि बेयाव निहिर गांहैनो गुसु मोनाखै नोङो सना गुसु मोनाखै गुसुआवनो बेरायनो लुबैयो बियो माखौ मिनिदों बन्टि 5 थाखा जलदब मा 5 थाखा जलदब गनाय मोनदों उन्दुदो दे मामिया नै सिब होनदोंना बिमा खामानि मावबाय थानायावनो उन्दुलांबाय जि मोजांनो खर'आवनो सिखारोना मामिया ओंखायनो उन्दुयो बियो फुङाव बांसिनथ' बाजाखायानो बियो गाबोसो उन्दुलांबाय जिखुनु जा मैया माइ मारा होफैदोंमोन नाथाय मेसिनानो फार्स्ट लाबोनाया जायाखै गारजासो सफैखादोंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड टाइमाव बिहरनायाबो माबायानो सिंनि ब्लेड ना मा थायो बेनो गाज्रि जाजादों ओमफ्राय आद्रा थालांबाय नै दिनै लाबोफिनगोननो जि सुसु होनसै ने मामिया मोखां सुनो मोनाखैना सना सुनसै र' माबायदि नायदों नोंसोरना थाखोमालायनानै नायो नोङो लोगोसे
मा मिजि सुनायखौ नायो नों आरोखि थाखोमालायलायो मोखाङाव दांजांबाथारो बियो मोखाङाव दांजांबाथारो नोङो सना दा जोबो ने ओइस मबाइलखौसो नै मबाइलखौसो दांहरो नोंसो ना 미치고가이 메고나. 당은 시험 미치고래. 아울러 가시고 미치가이. 이나 자빌리 자바이. 바이바이 소나 바이바이 थ' होमबा गाइस भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नानिखौबो बिबैया बेरायहोनो लानानै थांबाय होमबा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे होमबा बाय बाय